खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो नै आङो गुवाहाटियावहाय मोनफैनानै गगा मोनबाय आरो लोगोसे आं दा न'आव दङ न'आव थानायखायनो एसे गारलायबोजाय माने आं न'आव थाबा बिदिनो आरोना बादुलि मानसि नालाय खानाय सानाय खाननो बायो मानो बायो जास्ट मोखांखौल' मेकआप खालामबाय मानो होनोबा मोखाङा मेकआप खालामाबाथ' नायजाखाया नालाय ओमफ्राय दिनैहाय आं नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों आङो मनालिनिफ्राय बा सिमलानिफ्राय मा बायनानै लाबोखो बेखौहाय आं दिन्थिगोन आरो लोगोसे नोंथांमोना बेखौ दिन्थिनायनि सिगां सिमला बा मनालिनि मल रडनि एसे भिडिअखौ नायनो लाग्रोदो बेनि उनावहाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ'दो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नैलाय नै जों दायो ओंखारबायमोन ओमफ्राय मा मोनो मा मोना नायनोसै बाराथ' फैसा गैखाया मोनफा मोननैल' बुस्थुफोर लाबोनोसै आरो बारा नङा ओमफ्राय जों हटेल थानायनिफ्राय खाथियावनोमोन जोंनाबो मल रडनि खाथियावनोखामोन ओमफ्राय ससेल' थांनांगौ नालाय ओमफ्राय गारिखौ लिंहरनानै थांबाय आरो जोङो नै दायो जोङो मनालिनि मल रडआवहाय दङ आरो ना नानिया माबा नकलि मा जानो नागिरखो पानिपुरिखौबो नकलिसो होनबावो पानिपुरि जालायनोसै जोंनिया जानायानोसै आरो माथो खालामबावनो कितना बोला 10 हाँ 30 रुपए में 6 ओ माय गॉड 30 टाकायाव 6टाल'नो नायलाय त्रिस टाकायावनो 6टा जानांगौबा थैखागोनलै होमबा इखिनियाव बेसे खामायगोन इयो थ' बेसे मोजां मोजां नायनाय बेगा बेसे मोजां दोङो आहा ओमफ्राय गाइस नायलाय बे बेगफोरखौ जि मोजांथार नुदोंमोन आङो ओमफ्राय बेगफोरखौ नायै नायै ना बे मोनसे बेग माने मानो नांगौनो आरोना माने जि सोलांनो माने जों माबा माबि बुस्थुफोर बायदोंमोन नालाय बेखौहाय माने सोलांनो थाखाय बेगाव जायगा गैला नालाय ओंखायनो एसे गिदिर बेग नांगौमोनखाय नैबेबायदि बेगखौ बायनो नागिरबाय आरो आङो बिदि फिसा फल्ड खालामनानैबो लाजायो आरो गिदिरबो लाजायो आरोना जि बरियाखामोन मोनसेल' लाबोदोंमोन नैबे पार्पलखौ दहाय नायनाया बे पार्पलखौ लाबोदोंमोन ओमफ्राय उनाव एयारपर्टआव लाबोबा बिदिनो बेगफोरखौ बिसोरो गारनानै हरोना ओमफ्राय फ्लाइटनिफ्राय लाबोबाबोथ' गारनानै हरो ओमफ्राय इयावनो जिबोबाय आरो जि दुखु मोनबाय आङो गांसेल' लाबोनानै गांनै गांथाम लाबोनांगौमोन जि मोजांखामोन क्वालिटिया मोजांमोन बेगा बे मल रडआवनो जाखिनि बुस्थुफोर नांगौ सब मोनजोबो आरोना एभ्रिथिं जानायनि लोंनायनि गाननायनि जोमनायनि आथिङाव गाननाय पुतुला माबा माबि जाखिनि नांगौ सब मोनजोबो आरोना ओमफ्राय आंनो मा होनो दख'नादों गाननो थाखाय आङो सेन्देल गैयामोन नालाय ओंखायनो मोनसे सेन्देल लाबाय दख'नादों गाननो थाखाय ओमफ्राय बेनि उनावहाय बिमाफोरनो लानो थाखाय स्कार्फफोर नायफैबाय आरोना जि जोमग्राफोर लानो जि मोजां मोजां नुदोंमोन आङो हिमाचलि फालिफोरा
ओमफ्राय नै जोङो दायो माल बुस्थुफोरखौ लाखांबाय जों बारा लायासै आरोना नानियाबो जुथा मोनसे लाबाय आं मोनसे सेन्देल लाबाय ओमफ्राय मामा मोननो माबा लाबाय सलखौ लाबाय बेस बेनोसै ओमफ्राय दायो जोङो मम' जानो नागिरदों आरोना मम' जानो लुगैदों स' मम'खौ जाग्रोना लानोसै चिकेन मम' जना दं दायो जोङो मेंबाय ओरैनोथ' बेरायनानै मेंना फैखादो आरो मेंबावखाबायसो बारा जेबो बायासै थाखा फैसा गैयि मानसिथ' जेने तेने फैनो हादो बेनो जसेस्थ' जोंनि थाखाय बेनो जसेस्थ' आरोना बिदिनो मोनफा मोननैल' बायबाय आरो मा होनबावनो गारिया लांफैगासिनो गारिखौ लेंहरबाय जोङो बेल' आरो जेबो गैया बिराद मानसि जायो माने मल र'डआवहाय बिराद मानसि नोंथांमोनाथ' नुखाबायानो मल र'डनि भिडिअखौहाय बिराद मोजां मल र'डआ माने बेयावनो जाखिनि नांगौ गासिबो बुस्थुफोरखौ मोनजोबखायो आरोना स' बेनिफ्रायनो आङो माखासे मेथाइफोर लाबोदोंमोन बे जाहैबाय मेंग' बार आरोना नै बेबायदि ओमफ्राय मोनसे थफ्लाया जाबाय थुख्लुआ सब बियो माने डेक'रेट खालामनानै होदो खिन्थु बियो गासिबो मेंग'निफ्राय बानायनाय आरोना नै बेबो काजु केटलि बायदि मेंग'निफ्राय बानायनाय ओमफ्राय नै मोनसेया नै मोनथामबो आरोना नै ओमफ्राय बेनिफ्राय आङो थुख्लु मोननो लाबोदो नैबेखौ जेलि आरोना मिन्थना माने डेक'रेट खालामनाय दङ फाय इयाव फाय नै मिन्थना डेक'रेट खालामनाय दङ ओमफ्राय बेयो माखासे चक्लेट लाबोदो मोनालिनिफ्राय ओमफ्राय जोंहानि बिहाव बिखुनजोनो लाबोदो आङो माने लावदुम लाहा मामा बाबानो लाबोदो आरोना नैबेखौ लावदुम लाहानि बाबानो लाबोदो बे मा होनोमोनलाय बेखौ स्कार्फ नामा बे जिखौ आरोना जिखुनु माबायदि नुदोंथाय माने हिमाचलनि आरोना हिमाचल प्रदेशनि माने बियो मोनसे फेमासनो आरोना बेबायदि आगरा स' बेखौनो लाबोदो आङो बेखौ बाबानि थाखाय लाबोदो आरोना बे कालारखौ बेखौ ओमफ्राय मामानो लावदुम बिमानो नैबेखौ गुफुर कालारखौ आरो गुफुर कालार माबायदि नुदों गाइस बबे मोनसेखौ साबसिन नुदों बबे मोनसेया साबसिन कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय आरो माखासे जिफोर लाबोदोंमोन आरोना बेखौ नानि बिमानो हरबाय गांसे ओमफ्राय जोंहा मामाया गांसे लाबोदो ओमफ्राय गैला आरोना बेखिनियानो बारा एसेबां जेबो बायनोबो माने थाङासैना जोङो आरो बुस्थुफोरा बिराद दाममोन ओंखायनो लाबोआसै आरोना बारा बेखौल' लाबोबाय So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you बाय बाय ओमफ्राय आरो नोंथांमोना आंनि भिडिअसखौहाय एसेबां अननाय होगासिनो बेनि थाखाय साबायखर बयनिसिमबो love you बाय बाय गाइस बावदो नुवाना आपेलखौ देखायनो शेरिबो लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय शेरिखौ जाजोब्बाय आङो बेयावहाय स्पेसियेलि मोनो नालाय गोथावथार मोनो आङो जोंहा मामा मोना गोथाव मोनाखैना आं गोथाव मोनो खिन्थु नोंथांमोनाथ' मिथिखायो आंखौ रायख' होननानै आयौ माने बिदि गंबानो गुंग्राय गग्रा जादों गगा मोनदों दा ओमफ्राय दा बिदि पेकेट लाबोदोंमोन आरोना आपेल मोनसेया जाहैबाय नर्मेल आपेल ओमफ्राय मोनसेया ग्रिन आपेलमोन आरोना
Nih. Bikinnya ada. Ayo gue ngerekus beres, ya. Saya mama ya kan nanti sih kenal na. Sebenarnya nanti apa sih? Masang mana? Gemsri. Burian udah.